खुलुमबाय अनलायग्रा गासै आइ आफाद बिदा फंबायफोर दिनै बे सावगारि एबा नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दानि सोलिबाय थानाय एबा जाफ्लेबाय थानाय दुंहाव थासारिफोरनि सोमोन्दै नोंथांमोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों निउस आरो पेपार आरो टिभिनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार नुनो मोनबाय बिनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननोबो आंबो नैबे जाबोनाय एबा जागासिनो थानाय बे सावगारिनि एबा भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोना एसे फोरमायनो सानदों अनलायग्राफोर दा बे जाथाया जोंनि बे बिटिआर एबा बिटिसिनि सिङाव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जाय कारिगावनि आउटपस्टनि खाथियावनो बे जाथाया जादों जेरै बर' आरो सावथाल हारिजों हारि मोनसे गिथाव बाथाव बे दुंहाव थासारिया जों गासैबो सुबुं हारिफोरखौ गोसो मैखुनाव मोनसे संखिनाय एबा गिनाय लाबोदों थारैनो बे जाथाया आरोबाव बांसिन अरा जोंब्लावगोन नामा मानोना बे जाथाया जानाया दानिल' नङा 1992 मायथाइयावबो बे जाथाया सावथाल आरो बर' आरो गुबुन गुबुननि गेजेराव बे जाथाया जादोंमोन जाय बिटिसिनि सिङावनो दिनै बे जाथायफोरखौ लानानै गोबांथार सानसुमैगिरिफोर आरो गोबां गियानि मानसिफ्रा आरो गोबां धोरोमाव थानाय सुबुंफ्रा सानदों आयौ दिनै जोंनि बे बिटिसिया सान्थि आरो गोजोनाव दंमोन नाथाय हारिजों हारि बे दानलाय सुलाय जानाय गावथारनाय बुथारनाय सुथारनाया दिनै आरो जोंनि गेजेराव बे जानायखौ नुनानै अनदागाफोर नोंथांमोना दिनै बे सावगारिखौ नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय आरो दिनै मा जाथाया जादोंमोन माबोरै जाबोदोंमोन आरो बे जाथाया मानि थाखाय जानो मोनखो दिनै जोङो बिनि थाखाय आं गासैखौबो आंबो गुरै आखाइ खबजाना खावलायहरो जाहाथे जों साफ्रोमबो गाव गावनि इसोरनियाव आरजनि गेजेरजों बे हादराव सान्थि आरो जोंनि बे बिटिसिआव सान्थि आरो अनलायनाय खौसेथिजों गासैबो हारियानो गासैबो इसोरनि बर'आबो इसोरनिफ्राय आरो गुबुन जाथियाबो इसोरनिफ्राय जों गासै इसोरनि फिसाफोर बेनिखायनो जों बे दानलाय सुलाय गावथारनाय बुथारनाय सुथारजों मालाबाबो हादरा गोजोननाय गैया बेनिखायनो आङो बयखौबो गुरै खावलायहरो नोंथांमोना अननायनि गेजेरजों बिसोरदो आफा इसोरनाव आरज गाबदो जाहाथे जोंनि बे बिटिआरआ सान्थि आरो गोजोननायजों फैनानै जोंनि अनलायनाया खौसेथियाव फैफिननो हानाय बायदि अनदायगाफोर दिनै आं नोंथांमोना बेखौ फोरमायनो लुबैदों जाय बे जाथाया माब्रै जायामोन आरो बे जाथायनि गेजेरजोंनो जानाय बै सानैसो एबा सासे सुबुंनि बुंनाय बिथांनि खुगानिफ्राय बुंनायखौ नोंथांमोना खोनासंदो नै नोंथांमोना बिनि रावखौ खोनासंनो हासिगोन बुंनो हागोन सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद बुंनो हागोन सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं एसे जों बायदि दं औ जायगानि सावथालफोरजोबखा आरोखि बिसोर नैबे ओमफ्राय आं एसे फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आं औ साननि समावनो बेबायदि जानानै आं खुनुरुखुम थांदों आरोखि होमबाबो आंखौ जेबो खालामाखै नुनायाथ' थिग आं बे 7:30 8टा टाइमाव आङो आंनि दुब्लियावनो बाजौगासिनो दंमोन ओमफ्राय बे समाव बिराद खोलाहा हुलुस्थुर जाबाय आरोखि आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो सावथालफोरजों ओमफ्राय एसे गिलुं थाखायो जोंबो सानसे बेबायदि जागोन नामा होननानै सावथालफ्रा बर'खौ बा सावथाल बर' गन्डगल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय गन्डगला बारानिफ्राय बारा जाबाय ओरैनिफ्रायबो गन्डगल होसोखावजोब्बाय गैला दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि खारबा मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि ओमफ्राय 12:30 टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि औ सावथालफ्रा औ 12टा 1टायावनो फुरा सिसा होगासिनो दं माबा माबि होगासिनो दं बिसोरो ओमफ्राय आंबो एसे गिनाय मोनदों बेटारि गारि सालायबोगासिनो दंमोन आङो ओमफ्राय आरो आंनि फिसाज्लाया दसे उनाव सालायबोबावबाय ओरै गावहां माहां खालामो ओमफ्राय गावथाया आरोखि दस्राथिं ओरै फाथिफिननानै माबायो बेबायदि जादों आरोखि फिसाज्लायाबो खिन्थाहैबाय आंनो थांजालालै बे लामाजों बोरला गावहां माहां खालामो होनना बुंहैबाय आंखौ ओमफ्राय थिग 8टायाव काहिनि जानाय नालाय ओमफ्राय सिरि जाबाय अरा ब्लाव जोंबाय जोंनिफ्रायबो सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय
लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि हाब घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय एसे गिनाय मोनबाय जोङो बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि बिदिबाथ' बे लामाफ्रा थाबायनायाव जोङो गन्डगल जासिगोन खैफोद गोनां जासिगोन ओरैनो मानसिफ्रा बुंदों मोसौ सिखावनि सन्देहआव आरो गारि एक्सिडेन्टनि जाथायाव नैबेबायदि खालामदों होननानै बिदि बुंदों थारैनो बेसेबां सैथो एक्सिडेन्टआथ' माब्लाबाबो नङा बे बलेर' बे स्करपिअ'खौ जों नुबाय थाखायो सानावबो लामा नायफैयो माबा नायफैयो कन्ट्रेक्टारसो होनखाथारनायखा ओमफ्राय बे गारि एक्सिडेन्टआ रायजोफोर फालो फालो अन्थाइ खुबैनाय लावथि खुबैनायावहाय बे खारब्रेफ्लांदों आरोखि सन्देह ओरैबो आजां गाजां होख्रावना होसोबोबाय ओरैबो होसोबोबाय बेवहाय बियो गिनानै गारिखौ खारब्रेफ्लांनाय जादों डाइरेक्ट बयबो रायजोफ्रा सन्देह खालामनानै मोनखायो आरोखि जोंनो खाथिनि खाथार ओरैनिफ्रायबो होसोबोनायखौ जोंहा मिथिजोबखानाय आरोखि जाथायखौ नोंसोर नुखादों जाथायखौ जोङो नुवाखैबाबो खाथिनिफ्रायनो ओरैबो होख्रावबोनाय ओरैनिफ्रायबो होख्रावबोनाय जों खाथिनिनो मानसि खाथार बेबायदि माने गाज्रि बुग्लिनायखौथ' आंबो नुफैयाखिसै आं माने पुलिसफोरखौ दस्रा सन्देह जोंखौसो दायनिगिरि साननानै हमलाबायगोन बा माबा मोनसे खालामगोन होननानै जों जायगायाव नायफैथारनाय जायाखै आरोखि मानो बेबायदि जिथु बुथारनायनि बा गाग्लोबनायनि थांखि लादों मा खारनाव बेखौथ' जों सादारन मानसिया मा बुजिबावदो जों सादारन मानसिया बेखौ बुंनो मोनहासौजोबनाय नङादां बे जाथाय जानाय जायगानिफ्राय नोंथांनि न' बा नोंथांनि गामिया बेसे गोजान जाथाय जानाय जायगानिफ्रायथ' आंनि न'आ ससेल'थार बारा गोजान नङा औ बर' मोनजेननायानो आंनि एकदम मोखाङावनोथार आङो मैया जि जाथाय खालामबाय बिसोरनि बेखौ आं बुंनो हानाय नङा आं सानाव नुनायखौसो आं बुंनो हागोन सानावनो बिसोर 12ता 1तायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं एसे जों बायदि दं औ जायगानि सावथालफोरजोबखा आरोखि बिसोर नैबेनि ओमफ्राय आं एसे फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो साननि समावनो बेबायदि जानानै आङो खुनुरुखुम थांदों आरोखि होमबाबो आंखौ जेबो खालामाखै बेथ' नैबेयो गौरीनगर होनो ओमफ्राय नैबेयो दक्षिण कारिगाव होनो नामा नैबेयो बे लामाया बबेसिम बे लामाया आवदां नेसनेल टु आवदां मालसिं रड होनना बुङो आरोखि बेखौ एकदम आं बे सेराव रायजो जायो बेजोंनो थाबायो आङो हर सान बेजोंनो थाबायो आं बेनो आरोखि